गोबां मा जरारखौ जों अम हायके सामारक खोनावो जेनि अक्रा चक्रा एबा जेनि बोरा बुरि जोग्रकनि बिसिंथै borok rok yonglani se खाव होनै बाक्सा के अम हायरक केबो सालायमानि जों खोनागा borok मोख्रानि से खाव होनै यंग्लानि मोख्रानि अम हायके borok rok खावि फायग्या होनै जों खोनाय फायमानि आ कक रक मा आगिव बयतो थाङै दङ पेबा ताबुक जों आबनो कुटुके वानसु काके साइमानो कुकुबुन borok मोख्रानि दा फाय एबा यंग्लानि दा खा गिजिंनोंले बाहाय वानसु borok बरनि फाय borok बाहायके नुकजाखा नों साक साक वानसु गैनि नों ले बाहायके नुकजाखा संसार ननो साबु सनांगा एबा ननो साबु ताखा नों अमनो कफिलना के फाटसा के साइमानो आं आनि मानि अगनि फाय आबो सयनो संसार जत borok मानि अगनि फाय हायबेन वानसु पिरि जत borok फायमानि तमनु बुमानि अगनि हायफान या फांगो अमो हाय borok सिगां पुलियानि सिमिंगा गोबां माके आजायजा ओंखाना एबा खरकसा सुसुक बा खरंनो सिमिदा ओंखाना आबो जिनि वानसु थाइखलाय आबो हाय borok रकनि बिसिंथै दा अमसु borok एरखाना हाके या फांगो तमनु खरकसा borok के आ खरकसाले बुरुनि फाग्या आबो से बाय किताबुकनि बैज्ञानिक रक बहायनु साखिरना नाय जे अ borok मोख्रानि एबा यंग्लानि से फायो होनो केबा साइमाननि तमनु सिनि पुइतो आरो हंके जों जाया borok कोन फुरु फानो मोख्रानि एबा यंग्लानि इंगै फायमानिया तमुंनो यंग्ला से borokनि दाङैमा दाङै फा हंके एबा याफां borok हंके वानसुगनि दि चिनि मोखां एबा चिनि साकमां बाय यंग्लानि साकमां बबहाय जों यंग्लानो कसol ओंना नांखामु ते यंग्ला रक वानसुक माहायनो जोंबो वानसुखामु borok दंमा हायकिनो जोंबो दंखामु पियाबा borok लिरि सुम्बु कानिया बबो पोरिया नखु बुताङै दंया borokनि langमा बरो थां दं वानदबो वानसुकिया पियाबा जों सालाय जों आरनजि फाकिया नै हायनो आन्दजै कानाखि जों आबनो बुइतु खलायनि आव जाया दैबो जों बुइतु खलायनि आव जाया जों मोख्रानि फायो नि सामनि कक रकनबो तमनो जों मोख्रा रकनि आरनजि फायो हंके वानसुबि नायबोदि मोख्रा रकनबो borok बफां साका साका दं बलंगो दं आबो तैखेमां borokनि बसं एरि borok थाङो तमनो borok मोख्रानि फायो हंके दाबो के तामनि बागै borok मोख्रानि दै खालिया मोख्रा रक एरलायमां दं केबा borok रकनि लामादै एरो मोख्रा borokनि लामादै एरो तमनो मोख्रानि borok फाय हंके दाबो को जों नुखामो मोख्रा रकनि आरनि borok आजायमानि पियाबा आबो हाय खरकसान फानोसे जों मकल बायथां नुकेखौ के जों बाहायके पुइतु खलायनाय borok मोख्रानि फायो आ मोख्रा आ यंग्ला अ संसारनि जद मालमाता मानिखनि जों नुकमानि रक आबरक बेबाकनो खरकसा बाय swnamjakmani मांसे आबो हायनो जों borok रकबो खरकसा बाय swnamjakmani से आ खरकसा से साबो आ खरकसा तै केबुया गोथां तंफ्रायनाय लांमा रैमाननाय बुग्रा अ बेबाकनि बुग्रा जिनि Kaitor से borokno swnamo बायदिके जों ताबुक नायलेन Kaitor बाहायके borokno swnamka या फांगो borok बाहायके Kaitor बे swnamjaka Kaitor जेपुरु संसारनो swnamwi पायै संसाराव गोबां माल माता तक्सा तक्तै आ तैबार बयार हाकुं बेबा बिनि मुसुं तैखे बागै swnamwi नाचेtok खेरखा आबनि यागुलो बवान सुका borokno bini Kosol Khe Swnamnani बागै बो borokno swnamnani wan sukmani kok ber hingkamo हाय बो साक साक हायनो कसगै दं Kaitorनि फला कसगै गुरि ui दं हायके Kaitor wan suka bini Kosolo बो केबनो swnamyako Swari rokno bo snam bo bini Kosolo borokno snam sukyako abon bagai Kaitor wan suka haile sla hingke borok ni kaisa snam siwan chini Kosol Khe omo haike Kaitor sak sak no sawi hani borokno tak hake a hani tak jak borokno bo hamarui borokno muthanga hake borok hamakna ngi basa hake borok gothang kok saimanai himi manai nugui manai engै बासाखा हायके borokno Kaitor आ जरावो बबाय बाक्सान तंखा थां फायखे बो इदिन थाइबुलुंग तनै हामारि गुब्लुं रितनखा आपसे बाहायके Kaitor borokno swnamani Kaitor borokno बो bini Kosol Khe swnamka go जागाव जों बुसि थाइख्लायो जेफ्रु Kaitor borokno bini Kosol Khe Swnamo नि जों सावो आ Kosol माने आबो ताम जों Kaitorनि Kosol माने आबो बाहायके जों बुजिनाय गोबां मजराव जों वानसुगो जेफ्रु जों
khoroksani kosol ke chini mokol chini bukung chini sakur bobai solo hne oito kijing nangbo nini sak no nai nei mano nang sabno sol eba nang nini ma eba nini babu no sol nai jeba khoroksano nang sol nai buino no sana o bole bo phansi solo baksa sana o borok bata phayung belai solai aw abo haino angbo buibe henjago bo bini manu solo hne abse baike जों सिनि मा फाबाय सलाय मेनि न बुसिगै मा पेबा गाइटन कसल जों दाग जागो माने आबो केम हाया किजि गाइटन कसल जों दाग जाग माने आबो जुदा आबो जों साक मां बाहान बुथैनि सलाय मेनि ककिया आबुंखा गाइटनि दंमु न सलाय मेनि कक्से गाइटर जेलामादै दङ गाइदरनखा गोथा गाइदरनखा कुबु गाइदरनखा फानगोना बंखा बुग्रा आबो हाइकेन गाइटर बरकनो गोथार दै गुबै ओंना दैखे दै बहाय बुग्रानि माना दैखे बिनि कसल स्नाम आबोनो जों संसार नुगो नायदि जेला बरक बुबु फानि जागाव आजुगो बोरै बरक बखे बुमानि जागाव आजुगो अम हायके जों नुगो जेला बरक बुबु फा ओंगो बोरै बरक बुमा ओंगो एबा बुखो एबा दाखो ओंगो आबो दैखे जुदा जुदा के बागै जों सिनि लायो आबरक बेबागनो काइटन आरन सिफायो आबोनो काइटनि कसल तामनिके काइटनो सिनि मा फा बोनो सिनि बेबा आबो हायगेन borok rokno o sungsaro samangklai thangnani dagika alamatei borok rok kaitona sollaika bewa kaitor bini kosol chno snampano जों bini a kosolni kharei जों chini sak sakni kosolno hamiani kosolo snamkha abo se chini bagi chaya tamke kaitor chno hamiani kosolo snamania जोंनो bini kosol snamani se जोंखा bini tongmung kahamni kosol chini tongmungno जों kahamke tonnani abo se chini samung जोंखा बिनि दं गोथारनि कसल आबन बागिनि गाइटरनो गोथार ख्लायनि मुसुंजागो आबन बागिनि जों गोथारके तंनानि नांगो गाइटरनखा कुबुय हायके जोंनोबो कुबुय ख्लायसिनांका जों बहाय कुबुयके तंनानि फियाबो जोंसे चिनि कुबुयनो नरे जों तातालो थांनांसु आब्रक बेबा संसारो हामिया फाइमानि उलो गतिमानिरो संसारो हामिया फाइके बरक रो आ हामियानि बिसिंते कुबुयो तंना नायावे तातालो न तंनानि हामजाखा आबसे बाइके जों गाइटनि कसल याकनि हासालनि थांमानि बेयाबा जों आबोनि बागै सिनामजाकमाया जों गाइटनि कसल सिनामजाकमासै बायदिके जों अकौरकनो तैबो गुथुके बुसिना बागै बोसगां थांलायनो गाइटर बरकनो सिनामना सेकां तामंखा गाइटर बरकनो सिनामना सेकां चुकना हावो गाइटर स्वारि रकनो सिनामका स्वारि कुंसुकमानि बाय स्वारि चुकना हानि हाव खिक्लाय हरजाका आबोथ जों थांनाय सालगोबो सोंलायखिया दै Kaitor hawa podre pod mananya snami paimen ya globo paithago bo borokno snamka bo borokno snamani ke o sukna hawa swari rokno snamoi deramani tabo bo borokno snamoi derati ke lobjagi tongna bagi wansugi snamani se aboni bagi bo borokno teibo hamja kukmani teibini kosolo bo snamani phiaba जों borok rok chini sakni musung mawo klaima bai जों saksa hamyao klaikya abo baise जों काइटनि बायथानि हासालनि थाङो जों काइटनि कसल होनमानो काहामके बुजिनानो नांगौ जेफोर जों काइटनि कसल स्नामजागो होनै साइमानो जों आबो बाय काइटर हाइके तंनानि फानमानो जों वान सुकमानिया जों साबनो सल जों काइटनो से सल फियाबा जों हामिया एबा सत्यानो से सलनानि बागै लामा स्नाम आबोनो काइटनि गायसा दुख जों बरक रक काइटनो सलना नाया Kaitor जों बिनि कसल स्नामनि ककनो हाय जों काइटर हाय ngै माननानि आबो काइसे चिनि बागै हामारि से बरक रकनो बाबा हायके हामारि दिसिनांका जों एबा अर सोंनि मानो काइटर तानि बागै जों अम हाय सिनांका फियाबा काइटर जों अम हायके सिनामनि जों बबाय तन्नानि जों बिनि कसल के बसनांका